Support, please support me. Please support कर दीजिए please. Hello. Support करो. Exhibition. Hello. Please support करो. Please support करो please.
मुदसोलै आङो दै दखानावसो दं नालाय दा गान दामलाबायो एखमबा ओंखायनो मुदसो होखादों आङो लाइक हो अननानै
हेलौ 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 माबोरै नायस'नाखैमोनलां खारखोना माखोलै खबर हरलाय दंबा माबोरै जादों आयौ हेलौ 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 खारबायसो नामालै हेलौ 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 दखानावसो फैदों मा लाइक दन गुड मर्निं बहा दं मानसियालाय हेलौ एमा अनलाइन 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 मा खालामाखै आं लाइभ होनोसै दसे बाय बाय अके ओरैबो रोंला